नोंसा गोरजिया लांगोन नामा आंखो गोरजिया थानो मोनबाथ' थागोनानो आङो लांमारगोन नामा गोरजिया थ' नोंसानो थादोंसै नोंनि बाबानियाव हा बिगानैसो बिनानै So guys, video को गोबाव समनि उनाव जागायलायबाय बेनिफ्राय आं नोंथांनो मोनसे मोजां खबर आरो गाज्रि खबर बुंनानै दोनसै माने दा सोलिबाय थानाय आरो एसे दुखुनांथावबो आंनि थाखाय जोबोरनो थेवब्लाबो आं फार्स्ट मोजां खबरखौ होना दोनसै दा जोंहा माइ हानाया मैया जोब्बाय माने 18 तारिख ना 18 तारिखआव जोब्बाय नभेम्बरनि दिनै 19 तारिख ओमफ्राय मैयानो आरो गाज्रि खबरबो जादों आं बेखौ बुंनानै नै फार्स्टआवनो दाखालि बावै आंनि इउट्युबाव कपिराइट स्ट्राइक नांदोंमोन ना दिवालीनि भिडिअआव बेनिफ्राय इउट्युबा आंनि भिडिअखौ रिकमेन्डेशनखौनो खालामला माने भिउआ बिराद डाउन जादों मानो होनना बुङोबाथाय नटिफिकेशनाथ' बयनावबो थाङो आंनि भिडिअनि खिन्थु नटिफिकेशनाव बयबो नायजोबा भिडिअखौ माने सोरनिबा भिडिअ नायबाय थानायनि उनाव आंनि भिडिअ अचानक थांनो हायोना बेयावसो गोबां नायनाय जायो माने बयनाबो खिन्थु आंना बे रिकमेन्डेशन होनाया थांलानो रावनावबो बेनिखायनो भिउआ जोबोद डाउन जादों साननैसो थानांगोन आं भिडिअ होबाय थानायनि उनावसो बे आरो जाफिनगोन आरो फिक्स जागोन दा चेनेला एसे डाउन थांगोन साननैसो सिगांनि ओमफ्राय लोगोसे दा बेथ' गाज्रि खबर जाहैबाय आरो गाज्रि खबर दं मैयानिफ्राय आंनि चेनेला इउट्युबनिफ्राय थाइसेबो फैसा मोननाय नंला आरो माने मैयानिफ्राय 18 तारिखनिफ्राय अबे मोनसे चेनेल होनबाथाय निउज चेनेला गासैबो भिडिअफोरखौ आङो डिलीट खालामजोबनानै होदोंसै आङो रिभिउ खालामदोंमोन खिन्थु जायाखै दा 90 डेजनि उनावसो आरो खेबसे एपिल खालामनायनि अपसन फैगोन होमबासो मिथिला दा खिन्थु आं थाइसेबो इउट्युबनिफ्राय फैसा मोननो हानाय नंला चेनेलाथ' दं खिन्थु डिलीट जानाय बायदिसो जाना दं आरो चेनेला थाबाव माने बेकार भिडिअआव फैसाखौनो मोनाबा नोङो इउट्युबाव माने भिडिअ होनो होमबा जोंना थाइसे थाइनै खामायनो थाखायसो भिडिअ होयो जेखौथ'ला ओमफ्राय आरो दंबावो मोननैसो खबर आं बुंथ'ला दा भिडिअखौ आं जागायलांबाय थानोसै मानोना गोबाव जाबाय जायगा दाबसेयावनो साना ओंखारबायानो खोमा दासिमबो नै माबाया बे गोजा जाना दंना निहिरनि थाखाय नुबाय बोरै जादों बै मानसिफोरखौ नुहुरा मोनलायलायो रियेलाव आरो बारा नुयो मबाइलाव खम नुयो एसे नोंथांमोना बुंनाय नोंथांमोनथिंजाय बेबायदि निहिर फुदोंना फुवा जोंनि बायदि ओइया एसे बरफ बायदिसो गोलैदोलै ना निहिरायनि मबाइलाव नुनो नागिराखै खिन्थु ओरैबायदि निहिर बायदि गोलैबोगासिनो नै आं मोजाङै देखायनो नागिरबाबो हा देखायनो नागिरबाय देखायनो होना सलारखौ दाबो खोमोराखै हरसे लागायना दोन वाय लाइटानो मोजोंला माथोलाय बेलेगसो लागायनांसिगोन खोमा स' गाइस नोंथांमोना नुबायना बेमाया अहाय लाना दं बोरैबा आखाइखौ खाथियाव लांना हायोबाथाय अरलाबायनाय स्पाइडारमेन जालाबायगोनसो गोजाना थानायानो मोजां नै स' गाइस नोंथांमोननो अखाफोर देखायहरनाय नुवाखै दासिमबो हाबाखैनो अबेयाव दं सानजौलायबाय खिन्थु दासिमहालागै अखाफोरा नै एसेबां गोजौआव दं बेजाय नायबाथाय नै बेजाय सान ओंखारसिगोन ओमफ्राय बेजाय नायबा बेजाय अखाफोरा दासिमबो गुसुआव नै दानिफ्राय दै दांनो गोनां जालायबायानो आसोरा ना टेनसन जायाखै हा मा जाखो मा होनदो मिस्था ओंख्रि जानो गैयानो खोमासोन दा आं बेनि मैथा जों मेस्था होनना बुङो बेखौ मैथाखौ खानो गोनां गैयानो माथो माबायदि खागोन नो बिबार दिनै मिन्थिखाबायानो जानांगौ नोंथांमोना जोंहा दिनै मा ओंख्रि जागोन नै दा बे खाबाय थानायानो जागोन आरो आंना दा मैथा नों स्कुल थांगोन थाङा दिनै आरो खालामलाय देलाय गोजांदो नामा बेयाव मा फोदों आयासो मिथिगोन मा फोदों नोङो हा लाफा आरो लाइ आरो मुला बेसरबो फोदों ओमफ्राय बै दुन्दिया फोदों गैखालाबो गैला दुन्दिया लाइ लाफा मुला फैयाखै मुला फोदों सिगां जोङो बैजायसो फैयोमोन ओमफ्राय आजिखालि गय गायना होबायना जायगा गैला गयाबो देरजोबनायखाय दा नैबेयावबो गया देरजोब्बाय ओमफ्राय होमबाबो थेवबाबो माने गाहायाव फोना होबाय आरो देनां खिन्थु गोजौ जाबाथाय खोबजोबबाथाय बेयाव मैगं जानाय नंला डिस्टार्ब नङा हेगार लामायाव थांलाय फैलाय खालामबाय थायो दा जों अन्थाइ बायदिसिना रोगागासिनो अन्थाइ बाला माने आं देखायगोन र' दाखालि बयनि जायगाखौ दिनै कमप्लिट बानायगोन आं बुंदोंमोन ना दा अन्थाइ आरो बाला रोगागासिनो दा अन्थाइ लांलायदोंसै बेनिफ्राय आलु बायदि खननायासो मोजां ना खदालदो होनायासो मोजां जागोन माखो बालाखौ अन्थाइखौ
Wah, ontai bukai dia ngi. Ontai bukai ngang. दाखालि बुंदोंमोन ना नै बेखौ बानायनो होननानै आङो खिन्थु आङो बे हा गारनांगौ आरो मानांगौ होननायखाय आं हारसिंनो हानाय नङा साननानै आं थाबाय दाखालि बहाय मावासै खिन्थु दिनै मावदोंसै बेखौ धालाय होजोबदोंसै प्लास्टार होना होदो आरो अमानि थाखाय पुरानो नै दा जों हायो बेयाव अन्थाइ गारग्रोना लानि मोजाङैनो बे पापुजों आंजों जायाखैब्रा खानदो लांगोन चलो खदालासो बुथुरागोन बे खदाल फिसाखौसो लानांगौमोन औ साबि लादोंसै दरजाखौ फांनोसै बे मोनसेखौबो लागायदोंसै दा आंनो धर्मस नांगौ ओरै दोसोग्राया बेखौ लाना फैनि आं गामिनिफ्राय प्लास्टार ini ro nangko sana dong deh iya di samping zaile माइ हाय माथो बोरैबा गोसोम फुटले नुजोब्बाय नुखो नै बोरै नुबाय माइ हाबाय थानानै माइ हानाया जोबनायखायसो मैया बोरैबा नोंसा गोरजिया लांगोन नामा आंखो गोरजिया थानो मोनबाथ' थागोनानो आङो लांमारगोन नामा गोरजिया थ' नोंसानो थादोंसै नोंनि बाबानियाव हा बिगानैसो बिनानै सिमेन्टआबो बेगसेल' दा पातलासो जासिगोन ना मासिगोनथाय आरो मोनसे लायबावनांगौ बायदिसो मोनबाय आङो सिमेन्टखौ उपाय गैयालै मिस्ट्रियाबो बेगसेबानो जागोन होनना बुङो आरो नों बुंनायखायसो लाबोदों आं बेगसेयानो जागोन होनना बुंबाय नङाबाथ' दाखालि बयनो लाबोना दोनबावनो हायोमोन नै दा आरो मावगासिनो दा खम पातला जासिगोन बायदि मोनबाय बानायबावनांगोन बै जा जिङाव हो एसे जिङाव आरो दा दै होबावनांगोनसो दैखौबो बहुद नांगौ ना इसा साइडआव बारा गोजौ होनांगोनलै होमबासो दै होबाथाय स्लाद बै जा थांनाया मा देन्दे मा दोनगोन इयाव मा दोनगोन अमा सोरनि अमाखौ सोरनि अमा दोनगोन सोरनि सोरनि हा गैला जासिगोन खोमा दा कमप्लिट जाथारजोबसिगोननो आरो दसेबावल'थारसै माने जोंना मिस्ट्रिया बिराद फायना दा मिस्ट्रिया माबा पाता ना मा बोगासिनो ओमफ्राय बेखौ होबानो कमप्लिट खिन्थु आरो बेगसेसो होबाथाय आरो गोजौ जागौमोन होमबाबो थेवबो जेबो नंला दा बे सिमेन्टआथ' गैया नालाय बेजोंनो सोलिनांसिगोन आरो नै जाबायानो खालि बेखौ प्लेन खालामना होदोंसै बेयाव अमा थानायालाय आरो माथो अमा थानायखौथ' एसे बिनो खालामनांगौ र' आया